जोंनि दिनैनि प्रेस मिट लानायनि गुबै थांखियानो जाहैबाय फैगौ बिसायख'थियाव जोंनि जि 41 नं मानास समस्तियाव बिजाथि महरै जोङो अमल बर' बिथांखौ बिजाथि महरै मोननो लुगैदों। बे मोननो लुगैनायनि खारनैनो दिनै जोङो जोंनि बिपिएफ दोलोनि श्रीजुत हाग्रामा महिलारी सारखौ बे प्रेसमिटनि गेजेरजोंनो मिथिहरनो थाखाय दिनैनि बे प्रेसमिटखौ लानाय जादों। बिथाङा आर'जलाइफोर गथायबाय नामा? बिथाङा नै दाख्लैबावै 13 तारिख खालि अलरेडि बिपिएफ दोलोनिनो नेहाथारि मनेस्वर बसुमतारी ब्रह्म सारनो आर'जलाइ बिलाइखौ गथायदों। बिथाङा टिकेट मोनोब्ला देरहासारनायखौ आखा खालामदों नोंथांमोना? रायजो राजानिफ्राय माबायदि हेफाजाबखौ मोनदों? निश्चय जोङो रायजो राजानिफ्राय जथेस्थ' अननाय मोनदों आरो रायजो राजानिफ्राय जोङो थोजासे जोंनि फैगौ बिसायख'थिनि सोमोन्दै जों जेब्ला सावरायो बिथांमोना जोंनो स्पष्ट हिसाबैनो जोंनो बे खोथाखौ बुंनानै होदों जे जोंनो प्रपार सालबारिनि बिजाथि महरै नांगौ। मानो होनोब्ला जोङो दिनै 70 बोसोर अलरेडि जोङो खोला साइडखैजानिनो जेरैहाय सरबुक समस्तिनि गेजेरावबो बेफोरबायदिनो 70 बोसोर अलरेडि जोङो जोंनि मैल'बान भटखौ होगासिनो दङ, जायनि जाहोनाव जोंनि ओनसोल साहा ओनसोलाव जेबो डेभेलप नुनो मोनाखै। बेफोरबायदिनो भबानिपुर समस्तियावबो बेफोरबायदिनो 70 बोसोरसो जालांबाय। बेहायबो जोङो गासैबो रायजोफोरा माने भट होयै होयै मेंनाय रखम जानानै दिनैनि गेजेराव जोंनि बे ओनसोलनि डेभेलपनि थाखाय बे ओनसोलनि जौगानायखौ नोजोर बोनानै दिनै जोंनि प्रपार सालबारिनिनो सासे गोख्रों बिजाथि आरो गोग्गो बिजाथि महरै अमल बर'खौनो मोननो थाखाय लुगैदों आरो लुगैनायजों लोगोसे जोंनि बे ओनसोलफोरखौ फोसाबनायजों लोगोसे बे ओनसोलखौ जौगाहोनायजों लोगोसे जोंनि बेकार समस्याफोरखौ समाधान खालामनायजों लोगोसे देरहासार हरनानै जोंनि मैल'बान भटखौ होनानै बिथांखौ दिसपुर बायदियाव फथायहरनानै जोंनि बे ओनसोलखौ फोसाबनो थाखाय थोजासे बिथांनि सायाव जोंहा फोथायनाय आरो बिसाक बिनि खारनैनो जों अमल बर'खौ जिखुनु प्रकारै रायजोफोरनि दारै आरो साफ्रोमबो रायजोफोरखौ खावलायनायनि गेजेरजों जोंनि मैल'बान भटखौ होनानै जाहाथे अमल बर'खौ जों गुवाहाटीहालागै फथायहरनो हायो बेखौनो खावलायदों। आरो बेजों लोगोसे गामि खना खनलानि गासैबो रायजोफोरानो बे जोंनि बे खावलायनाय बे जोंनि आर'ज गाबहैनाय बेखौ बिथांमोना गनायना लानानै निस्सय फैबाय थानाय जे बिसायख'थियाव बिधान सभानि जि बिसायख'थियाव बेहाय भट होनानै देरहासार हरगोन होननानै थोजासे जोंखौ प्रतिश्रुति होदों। बेसेबांसो दं ओरैनो भटारा मानासाव? मानासाव जोंनि गासै टटेल भटआ क्लियारलि जोंनिफ्राय फैयाखैब्लाबो जोङो जोंनि दा बर्तमान 2,06,000 बेफोरबायदि सामथिं बेसेबांबा भट दं होननानै जों खोनाना मोन्दों आरो बेनि गेजेरावनो जोंनि बर' भटआ 57 अर्थात माने 57,000 भट दं होननानै अलरेडि जों नुनानै मोन्दों आरो बेनि गेजेरजोंनो एसामिस भटआ 60,000सो भट दं होननानै जों मिथिनानै मोन्दों। आरो बेजों लोगोसेनो जे जोंनि मुस्लिम भाइ हकलनि बिथांमोननि जि माने भट बिथांमोननि भटआ गासै 47,000 भट दं होननानै जों अलरेडि ससियेल मिडियानि थ्रुयै मिथिनानै मोन्दों। मानास बिधान सभायाव साबैसे ओरैनो केन्डिडेट आर'जलाइ गथायदों नोंथांमोननि मिथिनाय बायदि? मानास समस्तियाव गासै बुरजायैनो जागोन बधय खिन्थु किसुमाना होआखै। अलरेडि जों खोनाना मोननाय बायदि दा 3 4सो बिजाथिया आर'जलाइ गथायबाय होननानै जों बे ससियेल मिडियानि गेजेरजों जों नुनानै मोन्दों।